माबोरै रोंनाय नोङो बिदि थाबायनो माबा माबोरै रोंनाय गिनाय मोनला आया आराम मोनो हैद थाबायफिनो बेयो फिसाला आंनि बियो एकदम माने हानानै बिराद मोजां मोनदों आरो गथ'आ माने माबोरै रोंखो गाव बुंबाय थायो आं माबोरै रोंखो बेबायदि आरो बेजोंनो सानसे गेलेगासिनो ओमफ्राय आंहा फिसालाया आद खाफाल सानाय जादों मा जादोंथाय स्कुलाव थांनो हायाखै साननै सानथामानो जाबाय स्कुल थांनो मोनिया दा लोगोफोर सोरबाफोर जुदि मिथियोब्ला आद खाफालनि मुलिफोरखौहाय लोगोफोर खोन्थाहरनो हागोन कमेन्टआव लिरना हर माबाफोर जुदि माबा दङब्ला मुलिफोर दङब्ला माने आं मिथियाखै माब्रैबा माने डक्टरनोबो देखायबाय डक्टराव मिथिया बिराद गोजान गोजान थाबायनो हायो गथ'आ गथ'आ गोजौ गाहायबाबो हाथारोसै बिराद नाजादों आरो गथ'आ बिदिनो गेलेगोन दै गेलेगोन बिराद आराम मोनो आरो गथ'आ बेवहाय माने जानो नों बेखौ माबोरै रोंखो ओमफ्राय गिनाय मोना हा बोरैबा गाहैबायगोन दे बारा सटबट खालामना ओमफ्राय बे खर'आ सागाना सागायाखै सागाबाय औ हेलौ लोगोफोर आं दायो खामानि मावगासिनो माने रबट सिट लांनो नागिरदों आं फैसाबो गैथारला दुखानावहाय फैसाबो एसे फैसा प्रब्लेम जादों पकेट खालि जाबाय ओंखायनो एसे रबट सिट लांनो नागिरदों आंनिया सिम' हाउसआ दायो माने जास्ट टेम्परारि बनायदों आरो माने प्लास्टिकजोंनो खोंथेनानै बनायथ'दों आं आरो नैबिथिंहाय न' बनायदोंमोन नालाय नैबे न' बनायनायखाय थारमाने सिमकआ बेयाव दंमोन सिमक हाउसआ आरो दा बेखौ सेफायनानै नैबेवहाय जास्ट टेम्परारि बनायथ'बाय आरो दा दिगदार जादों आं रबट सिट बख'बाय हादों नै लोगोफोर रबट सिटखौहाय नैबेबायदि होयो आं नै मोननै सिरि होदों आरो गोजौआव मोनसे ओमफ्राय गाहायाव मोनसे ओमफ्राय गाहायाव नै बेबायदि होयो आरो नै बेवहाय नै एसे माबाय नैफोरावथ' सब नै बेफोरो मैखुन फुजोब्बाय नै माबा बाजोब्बाय बेखौ दा नै साफा खालामनांसिगोनलाय दैज्लाङावबाथाय बेबायदिनो जायो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जानायखौ बख'ग्रोबाय थादों माने उखुन्दैयाबो दङ नालाय गोमोरजोबाखै मेगना नुजोबो उखुन्दैया माने खुगासिनो जानायखौ बख'ग्रोदों आरो दा एसे सिङाव दंबावो नै हाबनो हायाखै सिङाव नै बख'खांबाय आं दायो नै बिदि जाबाय नै सिदा नै बख'खांनानै बारा लाङा ओरैनो 1 कुइन्टेलसो लांगोन आरो आं दाना पकेटआबो खालि जाबाय नालाय एसे गरम खालामहैनोसै पकेटखौ बेबायदि बाबु दे बेबायदि फिसाला मावदों आरो जोंहा नै हागोन ना नोंखौ थिखांनो जाबाय दै आं खोलो नाङा
गारियाव लांसै आं थारमाने माला एसे 1 कुइन्टेल जाबाय नालाय माने गारियाव स्कुटियाव लाङोबा एसे दिगदार जागोन बजायाबो एसे गुदुं जागोन नालाय आं गारियाव लांसै लोगोफोर भिडिअखौ आं दोनथ'नोसै बेयावनो आं दायो माल लांसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसैलाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो दाबो खालामाखैबा दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्टआव लोगो मोनसैलाय